बे समाव बिटिआर सोरखारनि मोनसे मिथिथारनो गोनां खौरां। जर'खायै बे खौराङा बारग' एनडिएफबि थाखाय मिथिथारनो गोनां खौरां। बिटिआर सोरखारनि फोसावनाय बादिब्ला जाय बारग' एनडिएफबि बिथांमोननि केसफ्रा आसामनि अनगा एबा आसामनि बाहेरा गुबुन गुबुन रायजोआव दासिमबो रेजिस्टार जानानै दं, बै बारग' एनडिएफबि बिथांमोननि केसफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बिटिआर सोरखारा मोनसे गोदान थांखि लादों। बेनिखायनो केस गोनां जोहोलाव बारग' एनडिएफबि बिथांमोना थाबैनो गोबाव खालामालासे 70866771707 जामबुं नाम्बाराव वाट्सएपनि गेजेरजों गाव गावनि केस नाम्बारजों लोगोसे गासै डिटेल्सखौ हरनो थाखाय खावलायहरदों। जाय बारग' एनडिएफबि बिथांमोननि केसफ्रा आसामनि अनगा एबा आसामनि बाहेरा गुबुन गुबुन रायजोआव रेजिस्टार जानानै दं, बै बारग' एनडिएफबि बिथांमोना थाबैनो 70866771707 जामबुं नाम्बाराव वाट्सएपनि गेजेरजों गाव गावनि केस नम्बरजों लोगोसे गासै डिटेल्सखौ हरनो थाखाय खावलायहरबाय।